लाबायानो लाथ'नाय दा जोङो सालाद जानो नागिरदों जोङो माबा फिथाइ सामथाइनि ना ओमफ्राय जोङो पार्कआवहाय हाबहैसिगोन आरो ना बेखौ जानानै आराम एसे थान्दा खालामनोसै नङा होमबा सिंजोब्रा बेलाय अनेक दङ अनेक जातनि आरो मिसाल आरो ना अके दा जोंना शपकिपार पार्कनि जोंहा बहुत इन्टारेस्टेड नै बिथाङा गोलगप्पा क्या बोलते हैं गोलगप्पा गोलगप्पा बे जिनिसा गोलगप्पानो दा बिथाङा बहुत मोजां इन्टारेस्टेड आप किधर का है उत्तर प्रदेशनि नो बिथाङा नाथाय बेंगालराव बिराद मोजां बिजनेसावहाय दंफैयो बिथाङा इन्टारेस्ट ना ठीक है अच्छा है ना अच्छा है हम इसको खाने के बाद इधर थोड़ा घूमने लेके जा रहे हैं ठीक है सर ठीक है ओके इसको दान थांबाय नै आसला जों टिकेट लाबाय नै दा बेरायहैसिगोन आरो ना बेसेबां लाखो 60 हेलौ जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो दंलै लोगोफोर बेयो जाहैबाय बेंगालरनि मोनसे एन्टिबाय'टिक होननाय जायगायाव थांगासिनो दङ पेरास्टामलबो बुंजायो आरो गोजां बोथोरनि बेमारफोरा माने बेवहाय हाबफैयोब्लानो माने स्रां थाङो जाहैबाय आरोखि गुबुन नामा जाहैदों एन्टिबाय'टिक सेंग्रा सिख्लाफोरनि माने बेमारखौ सोखानो हाग्रा गोजोन होग्रा जायगा आरो बेयो दा जोंहा नै जोंना साराबो मुखुब गोसो होगासिनो दं थाबायगासिनो दङ जोङो एसे जोंबो खामानि गैयैखाय माबा खालामनो नागिरदों आरो एसे माइन्ड फ्रेश खालामनो थांनो नागिरगासिनो दं जोंबो नायलांदो नै बे बहुद साइज ना बागानफ्रा सिनारिफोरनि बरिया एसे नै माइन्ड फ्रेश खालामफैदोंलै जोंबो एसे खामानि बेसेबां मावबावोब्रा हेन्डसामनोलै दाबो आसोलखौ हेन्डसामाथ' हेन्डसाम खाब्रा दाबो दे जों बोरायदों नामा बोरायाखै बोराया दानो सानै समायना फैबावबाय नों खिबुनाव रायलाय दे रायलायालै दे इउटुबाव डाइरेक्ट नर्थ इस्टनि गोजालै एसे भिउसफ्रा बरियालै एकदमबारे ना बेवहाय सासे मानसिया गोजांनाया खारबाय नोंस्रानो मालायनि हिन्जाव बबे मा दंफां होनांगौथाय बेरे 100 बोसोरसो जाबाय मा दं माहाय हा दिप गोजासो मा गोजा दिप हाखर गोजासो सेरसे बेजों माबा दङ दां बेवहाय मैदेरफोर थाबायदो मा नुखोफिनदो बेफोरनो हाबजोबोमोन बन्द'निफ्राय सेंग्रा सिख्लाफोर माला फैबाय
थाइजौ दंफाङा मा जाखो? थाइजौ बिफांलै बियो बैनालाय माथो बेसो दा बेजों फैजोबोमोन बेखौ गिदिंनायावनो सानसे लाबाय जोंनो गावबायलै आङो माने गरगआव गोलैगोन नामा आन्दारग्राउन्ड खालामनानै दोनजोब्बायना आन्दारग्राउन्ड खालामजोब्बाय गासिबो नोंलाय नुहुरबायना नाहरदो जुंखाम नाय जुंखाम जानोबा जुंखाम सावदों आंथ' मालाय सिनायबाय नुफैबाय ना सारिसे बिदिब्ला एसे थाब थाबनो मोनानोसै ना माइन्ड फ्रेस खालामनानै थाब थांसै बुं दा क्या दाम का है भैया ये क्या दाम का है 20 रुपये वाला है जाने लादो 20 रुपये वाला दे दो सब में रहने लगे हैं भैया दो दे आइसक्रिम जानो नागिरदों एसे नोगोद थाबायबाय ना गैयाब्लाबो जोङो 7 किल'मिटार्स जोङो वाकिं खालामबाय दायो जोङो एसे आइसक्रिम जानानै एसे थान्दा खालामसै दे दो भैया 20 रुपये वाला दे दो ये 20 रुपये वाला ये दूसरा वाला दे दो ना ये टूट गया ना है कैसा होगा ये 40 रुपये का चॉकलेट देना पैकेट वो अच्छा वाला दे दो ना ये टूट गया है किसी ने कोई क्या हो गया फ्रेश वाला दे दो फ्रेश वाला 40 रुपये का ऐसा चॉकलेट देना एक में 40 देना 40 रुपये का थोड़ा कम लीजिए 40 लीजिए दो और दे आइसक्रिम गलडे आइसक्रिम जाबालै लोगोफोर माने जोंहाबो बेहा लोगो गैया नालाय जोंहा बेजोंनो आइसक्रिमजोंनो एकदम गोजोन होनांगौ जाहैबाय ना मा होनो नै आइसक्रिम दखानदारा बेनो थेलाजों नारजिं नै बेबायदि गार्डेन सिङाव अन्थाइयाव दंलै आजां गाजां मानसि दं